हेलो लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना अननानै जोबजासे नायगोन होननानै आं आसा फारिबाय। माने लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जागोन जोबोर धामाका। जोंनि बे बड'लेण्ड रायजोआव मा गोदान गोदान प्लानिं खालामदों जोंनि प्रमद बर' बिथाङा। फैदो लोगोफोर, बिदिबा खोनासं दिनै बिथाङा मा बुंदों। जोनोम जानायनि उनाव बेबायदि एसेबां गिदिर मोनसे इन्डास्ट्रि जोंनि ओनसोलाव फैनायखौ नुवाखैमोन, जेरावनोखि हाजार हाजार मानसिफ्रा साखरि मावनानै मोनजागोन। दिनै बर' फिसाफ्रानो होन, गुबुनानो होन, गुजरात हारियानाफ्राव थांनानै मालायनि फैसारियाव गोग्लैनो गोनां जायो साख्रि नागिरनानै, जेराव जोंनि जायगायावनो 8,000 10,000 साख्रि ओंखारगोन। दा बेबायदि मोनसे इन्डास्ट्रिखौ जोङो वेलकाम खालामनांगौ। आं मिजिंथिदों रायजो राजाफ्राबो लासैनो बुजिगोन। दा बेवहाय रायजो राजाफोरनि खहा जानाय खामानिखौ दानि गभर्नमेन्टआ मावनाय नङा। दिनैसिम सासेबो मानसिनि खहा जानाय, गंसेबो न'खरनि खहा जानाय खामानिखौ जों मावाखै आरो मावनायबो नङा। इयुनावबो जोङो रायजो राजाफोरनि लाब जानाय खामानिखौसो मावगोन। लोगोफोर, बिदिबा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ जोंनि प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो। आसलते बिथाङा बुंनाय बाथ्राया सैथोमार नामा, बा मोगथाङाव जाफुंमारगोन नामा लोगोफोर? बड'लेण्डआवबो जुदि गाव जोनोम जानायनि उनाव बेसेबा गिदिर पावार प्रजेक्टआ जुदि फैबायब्ला आरो बेखौ जुदि रायजोफोरनि हा हु गासैखौबो फानजोबनानै बा साख्रि थाख्रि होगोन होननानै जुदि बेसेबा गिदिर पावार प्रजेक्टखौ जुदि गायसननो सानदोंबा जोंनि बड'लेण्ड ओनसोला मा जागोन, बा हालामा मा जागोन, खाथि खालानि गामिया मा जागोन, बेनि बागै लोगोफोर। आरो बै बा पावार प्रजेक्टआव बा इन्डास्ट्रियाव जोंनि खाथि खालानि मानसिफोरा बा बड'लेण्डनि मानसिफोरा खै हाजार मानसिया साख्रि मोननो हागोन आरो बेसेबां मानसि नांगौ जायो बै पावार प्रजेक्टआव। बिनि बागै लोगोफोर नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोगासिनो। बे पावार प्रजेक्टआव आंबो खामानि मावनानै फैनाय आरो बिदेशआव जोंफोरा माबायदि मावबा माबायदि जायो बैफोरनि बागै नोंथांमोननो आं देखायगोन लोगोफोर। ओंखायनो जोबजासे भिडिअखौ नायलांनो दाबाव लोगोफोर। फैदो बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर नुदोंना, नैबेफोरबायदि पावार प्रजेक्टआव जोंफोरा माबायदि खामानि मावनानै फैदोंमोन, माबायदि गाखोनांगौ, माबायदि मावनांगौ, सब एभ्रिथिं जोंफोरनाव सब दंजोबो लोगोफोर। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोला बै प्रजेक्टखौ बानायनांगौबा मा जागोन जोंनि बड'लेण्ड ओनसोला, बेनि बागै लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअ देखायगासिनो। नोंथांमोना फुल जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो बै पावार प्रजेक्टआ गायसनजाखांनायनि उनाव बेसेबां मानसिया खामानि मोनगोन आरो बेसेबांनो साख्रि होनो हागोन। नाय लोगोफोर, बेसेबां हाजार हाजार बिगा नांगौ, हा नांगौ बैफोरबायदि पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय बेसेबां सिमनि गोजौ हाइट आरो बेसेबां गुवार जायगा, बेसेबां प्लेस नांगौ बेयाव नाय लोगोफोर, नैफोरबायदि पावार प्रजेक्ट बानायनो थाखाय। आरो बेयाव जोंनि बारहावाया माबायदि जागोन आरो दंफां लाइफां मा जाजोबगोन, खाथि खालानि गामि ओनसोला मा जागोन लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर। बे प्रजेक्टनि बागै जोंफोरा मावनानै पास खालामना फैनाय बेयाव लोगोफोर। आरो माबायदि जागोन बेखौ नायलांबाय था लोगोफोर, नोंथांमोननो आं देखायगासिनो दं। बैफोर पावार प्रजेक्टआ लोगोफोर जेब्ला चालु जागोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि बड'लेण्ड हालामा मा जाखो होननानै। नै लोगोफोर, बिदेशआव फैनानै जोङो माबायदि पावार प्रजेक्टनि खामानि मावोमोन लोगोफोर, नायनानै ला लोगोफोर। माबायदि साख्रि मोनो, माबायदि काटिं खालामो, माबायदि वेल्डिं खालामो लोगोफोर। बेसेबां जोंनि बर' हारियाबो बिदेशआव फैनानै माबायदि पावार प्रजेक्टआव खामानि मावदोंमोन आरो बिसोरनि हालामा दा माबायदि सोलिनानै दं लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुनो मोनाखै जानांगौ, किसुमान जायफोरा बाहेरायाव फैदों, जायफोरा बे लाइनाव मावदों बिथांमोना मिथिनो हागोन लोगोफोर, माबायदि काटिं खालामो, माबायदि मा मावो। नायदो लोगोफोर। आरो बेनि गेजेराव प्रमद बर' सारा बा जोंनि हारिनि थाखाय बा हालामनि थाखाय गाज्रि खामानि मावाखै होननानै बुंदों। आरो गाज्रि खामानि मावनायनि बागै जों साना होननानै बुंदों। हा हु फाननाय मानाय बेफोरनि बागै बाथ्रा बुंदों ना लोगोफोर। नाथाय जाहोना मा, बै पावार प्रजेक्टनि थाखाय जोंनि बे बड'लेण्डनि जिखुनु थानाय जायगा बैफोरखौ जि दखल खालामनानै फाननायनि नामाव साख्रि होगोन बायदिसिना होननानै हाजार हाजार मानसिया साख्रि मोनगोन बै पावार प्रजेक्टआव होननानै दि बुंदों। नाथाय बे पावार प्रजेक्टआव खै हाजार जन मानसिया साख्रि लानो हायो, बा बेसेबां मानसि नांगौ जायो बैयाव, बेनि थाखायथ' बिथाङा मिथिया जानो हागौ। ओंखायनो बुंदों हाजार हाजार मानसिया साख्रि मोनगोन। नाथाय बियो मालाबाबो जाथावना नङा आरो जानोबो हाया।
लोगोफोर फैदो लोगोफोर जोबजासे नायलांबाय था जों माबायदि मावोमोन आरो खै हाजारजन मानसिया बेयाव साख्रि मावनो हायो। लोगोफोर नाय जोङो हाइटआव थानांदो दा बेसेबां हाइटआव नायामोन लोगोफोर सिरिजों थानांदो दा इयो जों बानायजोबनाय होननानै बुंनो हायो लोगोफोर सिरिजों थांनानै जोङो माबायदि खामानि मावो पावार प्रजेक्टखौ माबायदि बहननांगौ बैनि बागै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर। नाय जों सायाव फैबाय दा सिरियाव गोजौ गाखोबाय बेयाव बहुद केपासिटि थायो माबायदि खामानि मावनांगौ बेनि बागै लोगोफोर माबायदि सेफटि बेल्ट गावखौ गावनि लाइफखौ सेफटि खालामनानै जोङो खामानि मावनांगौ बेनि बागै बहुद रिस्कनि खामानिया गावनि जिबननि थाखाय माबायदि खैथां खामानि मावनांगौ जायो गावनि लाइफनि माबाखौ साननानै नाय लोगोफोर इयाव बा सेफटि बेल्ट गानबाय बिथाङा जाहैबाय बाक्सानिनो बिबो बाक्सा मुसलपुर साइडनि लोगोफोर नै बेसे हाइटनि बेसे गोजौ माबायदि थिखाङो माबायदि मावो लोगोफोर पावार प्रजेक्टआव नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि पावार प्रजेक्ट बियो आरो मा जागोन उनाव नाय लोगोफोर आंबो नै फैबाय लोगोफोर सेफटि बेल्ट गाननोसै माबायदि सेफटि बेल्टखौ गाननानै गोजौआव थांनोसै जों आरो माबायदि लाइनाव खामानि मावनानै बेसेबां पेमेन्ट मोनो बेसेबां दरमा मोनो बेसेबां मासाव मा मोनो लोगोफोर नोंथांमोननो गासैखौबो क्लियार खोन्थागोन लोगोफोर आरो बिथांमोना सोर साख्रि मावनो हायो बे पावार प्रजेक्ट ओंखारनायनि उनाव आरो बेसेबां मानसि नांगौ जायो बिनि बागै जोंफोरा सब मोनथिजोबगोन लोगोफोर। नाथाय प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों बैफोरनि बागै खोनासङोबा जोबोद दुखु मोनो आरो जोंनि बड'लेण्ड हालामखौ मा खालामनो सानदों बिथाङा मोनथिसिगौ लोगोफोर। दा रायजो राजा नोंथांमोना एसे साननानै नायदो जोंनि बर' हारिनि बा जोंनि बड'लेण्ड रायजोखौ माबायदि बारहावाजों गुबुंले खालामनो सानदों बा ना मोजां हालोदाव लाबोनो सानदों बेनि बागै नै लोगोफोर नुदोंना माखौ थाबायलांदों नैबे बिथाङा नाय लोगोफोर बेसे एमएमनि इयो भिम लोगोफोर बेसेनि माबा चेनेल सब गासैखौ नुजोबगोन आरो लोगोफोर ना बे पावार प्रजेक्टआव जाय बिथांमोना खामानि मावदों आरो माबायदि रिस्कनि खामानि गासैखौबो नुनो मोनगोन लोगोफोर नै नुदोंना लोगोफोर माबायदि थाबायलांदों नाथाय बियो आनसेफटि लोगोफोर बियो मालाबाबो सेफटि जानो हाया गावनि जिबननि लाइफनि थाखाय बेयाव फुरा लाइफ लाइन थाजोबखायो नाथाय बिथाङा माबायदि बारस'ना थांदों नाय लोगोफोर नाथाय बिदि खामानि मालाबाबो मावनो नाङा नै नुदोंना लोगोफोर बिदि हायथानांगौ गावनि सेफटि बेल्ट गाननायखौ बेयाव लाइफ लाइन थायो लोगोफोर जाहाथे नोंथाङा गाहायाव गोलैलांबाबो जेबो जाया बा नांथाना थायो बेनि थाखायनो नै लाइफ लाइन खाबाय लोगोफोर दा थांनानै लाइफ लाइन खाबाय नै दा खानानै इयाव बेल फासायनानै थांसिगोन आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोना मोनथिबायबो जानांगौ खोनाबायबो जानांगौ नुबायबो जानांगौ पावार प्रजेक्टआ माबायदि आरो माबोरैहाय जोंनि बड'लेण्ड हालामा पावार प्रजेक्ट गायसनबा मा जागोन बेनि बागै लोगोफोर बेनि गेजेरजोंनो लोगोफोर जोंनि बड'लेण्डआव बबे जायगायाव बबे दैमायाव माबायदि दालां जादों माबायदि मा जादों आरो बेसेबां मा कुवालिटि जादों बेनि बागै लोगोफोर फैदो जोंनि नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबुनकाटा ओनसोलनिफ्राय दिरिं दैमाखैजा कलेज फरायनो थांनाय बिथांमोना स्टुडेन्टमोना माबायदि दैमा बारनो थांनांगौ दालां मोनसे गैया खाथियाव दालांनि प्रजेक्ट बानायदोंमोन बिथां प्रमद बर' सारा नाथाय दासिमबो जेबो जागायाखै जागायदों होननानैबो खोनादों लोगोफोर बेनि गेजेरावबो आरो बबेबा लामा गैयै गामि सिंखैजा फिसा लामाखै थांनायनि दैमाया बेखैजा सर्ट जायो बा खाथि जायो रुगुङा खाथि बेखैजा दालांखौ बानायनो नागिरदों आरो जाहोना मानि थाखाय बेफोरो आरो मेन हावाइ लामाखै थांनाय दिरिं दैमाखै मानो दालांखौ बानाया जाहोना मा फैसानि थाखाय ना उदैनि थाखाय ना मानि थाखाय लोगोफोर जाहोना मा बिनि बागै नोंथांमोना मिथिगौ जानांगौ जोंनि सुबुनकाटा हालामनि खाथि खालानि स्टुडेन्ट बिथांमोना जोबोर खस्थ' मोनो बेखौ बिथांमोना गारियाव जिरायनानै गावनि उदैनि थाखाय बा गावनि लाब जानायखौल' सानोबा माबोरै जागोन लोगोफोर भिडिअआ बेनोमोन लोगोफोर पावार प्रजेक्टआ जोंनि बड'लेण्डआव जामारोबा मा जागोन बेनि बागै नै लोगोफोर जों पावार प्रजेक्टआवनो दङ दा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोफोर थेंक इउ दोनथ'नाय जाबाय।